खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 जुन समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि नखराव गिदिर जेंना सोमजिनो हागौ। नखरखौ लाना गोबां जिंगासिनांगोन। वृष राशि। माबा मोनसे मोननायनि आसा दं। गोसोखौ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। थांखांनाय जाथायखौ गोसोखांना गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। दुखु गोनां सान। कर्कट राशि। गोजौ थाखोनि हाबा मावनो खाबु मोनगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। सिंह राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन। गोबां रांखावरि आरजिना लानो हागोन। कन्या राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव नांलायलायनाय जागोन। जेरावबो थानो गोजोननाय मोननाय नङा। तुला राशि। गावनि रागानि थाखायनो गोनांथार मुवा खहा जागोन। गोसोआव गाबखांनाय सोमजिगोन। वृश्चिक राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामना थानाया जाफुंगोन। नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। धनु राशि। नोंथांनि जिउआव जानाय जेंना जेंसिफोरनिफ्राय रैखा मोनगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। मकर राशि। हरखाबै मेगननि नुथाया खमायलांनो हागौ। खामानि मावनायाव गोब्राब जागोन। कुम्भ राशि। नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। गावनि गोरोन्थिनि थाखाय गोसोआव खाजानो गिनाय सोमजिगोन। मीन राशि। थांखिखौ जाफुंहोनो थाखाय धैर्य हमनांगोन। नाजाथाबनायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।